खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दुथां राजन नार्जारिखौ 20 बोसोर जेल जानायनि साजा फोसावबाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव चिरां जिल्ला काजलगावनि डिस्ट्रिक्ट जुडिशियेल कर्टआ राजन नार्जारिनि हेंथायै राय फोसावबाय। दुथां राजन नार्जारिया चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय गामिनि थागिबिमोन। चिरां काजलगावनि डिस्ट्रिक्ट जुडिशियेल कर्टनि उकिला फोरमायथिनाय बायदिब्ला बे केसआ 2019 मायथाइनिमोन। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव दुथां राजन नार्जारिनि हेंथा पक्स' एक्टनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बे केसनि सायावनो बिजिरसालिया दा राय फोसावबाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 20 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमानाबो फोनांबाय। फेसबुक पेज खुलिनानै नंखाय खौरां फोसावनाय आरो माखासे आरजाथावै खोथाफोरखौ लानानै पस्ट खालामनाय आरो सोंखारिनाय बेफोरखौ जों गोबां समनिफ्रायनो नुबोदों आरो बेफोरबायदि नंखाय खोथा फोसावनायनि दायाव सोरबा निमाहा बिनांनाय सोरबा एफआइआर होजानाय बायदिखौबो जों गोबां नुबोदों। बे समाव हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेजआव बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनि हेंथायै मोनसे पस्ट होनायनि दायाव इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार थाना आरो पाटगाव थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि राजु नार्जारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेज जायखौ पिंकु ब्रह्म मुंनि सुबुङा सालायो, बे फेसबुक पेजआव बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा नखरनिनो बायदि सासे आइजो जायनि मुङा आलमा दैमारि बिथांजोआ एमएलए गबिन्द बसुमतारीनि फिसाजोखौ खांदोंमोन आरो बादोंमोन। बे आइजोखौनो गबिन्द बसुमतारी बिथाङा लानानै खारदों होननानै आरजाथावै पस्ट होदों हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेजआव। बेनि हेंथायैनो नंखाय खौरां फोसावनायनि दायाव आरो सोरखारनि इमेजखौ गाज्रि खालामनाय आरो गबिन्द बसुमतारीनि मान सन्मानखौ हानि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखायनो क'क्राझार पुलिस थाना आरो पाटगाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों राजु नार्जारि बिथाङा। आसाम केबिनेटआव आसाम सोरखारा गोबां थांखिफोर लाबाय। बेनि मादाव फोरोंगिरिखौ सायख'नायनि बेलायाव थांखि लादों। आसाम एलिमेन्टारि एडुकेसन प्रभिन्सियेलाइजेसन रुल्स 1977 शेड्युल 1 नि रुल 3 खौ सोलाय सोल' खालामनो अदेबानि एमेन्डमेन्ट खालामनो गनायथि होबाय। बे लेखायै लवार प्राइमारि आरो थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिमनि फोरोंगिरिखौ सायख'नायनि बेलायाव सेथियाव हायार सेकेन्डारि बा सिनियर सेकेन्डारियाव मोननाय नाम्बारनि 5 जौखोन्दोखौ लानाय जागोन। नैथियाव ग्रेजुवेटआव मोननाय नाम्बारनि 10 जौखोन्दोखौ लानाय जागोन। सोरनाबा जुदि मेजर दंब्ला मेजर आयदायाव मोननाय नाम्बारनि 10 जौखोन्दोखौ लानाय जागोन। थामथियाव दङ डिएलएड नङाब्ला बिएड नङाबा बिएलएडआव मोननाय नाम्बारनिफ्राय 5 जौखोन्दोखौ लानाय जागोन। आरो जोबनायाव टेट आरो सिटेटआव मोननाय नाम्बारनिफ्राय 80 जौखोन्दोखौ लानाय जागोन। फोरोंगिरि सायख'नायनि बेलायाव लवार प्राइमारि आरो थाखो 1 निफ्राय थाखो 5 नि बायदि एखेयैनो थाखो 6 निफ्राय थाखो 8 सिमनि फोरोंगिरि सायख'नायाबो जागोन। बेनि अनगायैबो इन्दिरा गान्धी नेशनेल उइड' पेन्सन स्किमनि गेजेरजों रान्दि आइजोफोरनो जि पेन्सन होनाय जायोमोन बे रांखौ बांहोनाय जाबाय। सिगाङाव 300 राङै होनाय जायोमोन, बेखौ 950 रां बांहोबावनाय जाबाय। गासै 1,250 राङै रान्दि आइजोफोरनो होनाय जासिगोन। अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों होनाय रांजों जाहाथे समानै मोननो हायो बेनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों। बेनि अनगायैबो गुवाहाटियाव 2000 सीसीटीवी लागायनो थाखाय आसाम केबिनेटआव गनायथि होबाय। जायनाखि गुवाहाटियाव गोबां जाथायफोर जाबोबाय थादों, बेनिखायनो बेनि सायाव नोजोर लाखिनो थाखाय आरो नोगोरारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय गुवाहाटियाव 2000 सीसीटीवी लागायनो थांखि लाबाय आसाम सरकारा। लोगोसे मस्ट आउटस्टेन्डिं डिस्ट्रिक्ट इनिशिएटिभ MODI बिथांखिखौ इमप्लिमेन्ट खालामबाय। बेनि गेजेरजों जायफोर जिल्लाफोरखौ बयनिख्रुइबो साब सिखोनसिन लाखिनो हागोन बे जिल्लानो 100 कोटि रां होनाय जागोन। जाहाथे बे जिल्लायाव जौगानायनि खामानिखौ मावनो हायो बेनि थाखायनो 100 कोटि रां होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बबे जिल्लाया बयनिख्रुइबो सिखोन साखोनसिन जागोन बेनि फिथाइखौ अदेबानि जिल्लानि मुंखौ 2024 मायथाइनि एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो फोसावनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। खौरां फोसावनायनि गेजेराव हाबखावनायनि थाखाय गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। भिडिअ नुनाय बिनानाव जायनि मुङा सन्जिता बिथाङा जोंनावनो ट्रिसानखौ लानो थाखाय थायोमोन। नाथाय दुखुनांथावै बिथांनि थाइसे मेगना दा गाज्रि जानानै दङ आरो फारसेथिंजायबो गाज्रि जानो हमहांगासिनो दङ। अपारेशननि थाखाय नेपालावबो थांदोंमोन, नाथाय मेगना गाज्रिथार जानायलाय
अपारेशन जानायनि सिगां 15 सान मुलि जाहोग्रोदों 15 साननि उनावसो अपारेशन जागोन नाथाय नखरनि थासारिया बांद्राय मोजां नङैलाय रांनि एसे आंखाल जादों आंबो हानाय मानिखौ सिगाङावनो हरदोंमोन नेपालाव थांनाय समाव नाथाय बेल' रांजों अपारेशन खालामनो हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय मदद मोननो हास्थायनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला बा मोजां मोनोबा अन्नानै बे बिनानावनो जि एसे हायो रांनि मदद हरलायदो जाहाथे बिनानावनि मेगना मोजां जायो नोंथांनि एसे रांनि मददजोंनो सोरनिबा मेगनाव सोरां फैफिनोब्ला नोंथाङानो इसोरनि समान जागोन आसा खालामो नोंथांमोनहा बे खैफोदनि समाव गावजों गाव एसे एनै मदद होलायगोन एकाउन्ट नाम्बारा 4060294548 IFSC कोडा SBIN 0007388 नोंथांमोनहा बेखौ स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन गोजोन्थों जाय सुबुङा फरायसा आफादाव थानाय समाव डिवाइड आसाम 50-50 बुंनानै बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन दा गोहो मोननाय लोगो लोगो डिवाइड आसाम 50-50 खौ गारनानै डिवाइड मानि 50-50 खालामदों होननानै क'क्राझाराव आगान होफैनानै प्रमद बर'नि हेंथा बेफ्रुसार बिबुंथि होफैदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया फोरमायथिनो गोनांदि क'क्राझाराव कंग्रेस दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों जेराव 900सो सुबुंफोरा कंग्रेस दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों भुपेन बराया फोरमायथिबावदोंदि थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो क'क्राझाराव कंग्रेस दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजादोंमोनब्लाबो हायाखैमोन नाथाय 3 दाननिफ्राय उदालगुरि चिरां आरो बाक्सायाव गोबां जयनिं जाबोदों दा क'क्राझाराव जयनिं जादों होननानै फोरमायथिदों बिटिआरआव जेरैबायदि लुथिनाय जादों आरो जौगानाया बन्द जानानै थादों बेनि अनगायैबो प्रमद बर'आ जेरैबायदि राजखान्थि खालामदों बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया आरो बिजेपिनि गुबै आखल आखुखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हमबाय बेनिखायनो बेफोरनि हेंथा गसंथानो थाखायनो कंग्रेस दोलोखौ रायजो राजाफ्रा सायख'नानै लादों होननानै फोरमायथिदों भुपेन बरा बिथाङा लोगोसे बुंथिबावदोंदि क'क्राझाराव जेसेबां मानसि लोगो मोन्दों बिसोरनिफ्राय मिथिनो मोन्दों दि प्रमद बर'नि स्ल'गाना दा डिवाइड मानि 50-50 अदेबानि रांखौ 50-50 बोखावनाय क'क्राझाराव जेसेबां रां फैयो बेनि खावसेखौ बिथांनो आरो खावसेखौ दिसपुराव बिजेपिनि दैदेनगिरिफोरनो हरनो नांगौ जाय मानसिया फरायसा आफादाव थानाय समाव डिवाइड आसाम 50-50 होननानै बड'लेण्ड सोमावसारदोंमोन गोहो मोननाय लोगो लोगो बेखौ गारनानै रांखौ 50-50 बोखावनायसो खालामदों होननानै अजद होयो भुपेन बराया लोगोसे बुंथिबावदि जाय मानसिया बड'लेण्ड सोमावसारदोंमोन बे मानसिया बेंगालर दिल्लीयाव हा बायदों होननानै मानसिफोरनि खुगा खुगा बेरखांदों नाथाय सैथो नंगौना नङा मिथिया होननानैबो बुंथियो भुपेन बराया बेराफारसेथिं क'क्राझाराव फैनानै प्रमद बर'नि हेंथा बायदि अजद होफैनायनि सायाव भुपेन बराखौ गोख्रों रावजों सोंखारिफिनदों इउपिपिएल दोलोनिफ्राय प्रमद बर'नि सायाव मानि 50-50 खालामनायनि जि अजद होदों बेनि फोरमान होनो थाखाय बुंथियो भुपेन बराखौ आरो फोरमान होनो हायाब्ला खौरां बिजोंनि गेजेरजों निमाहा बिनो थाखाय बुंथियो नङाब्ला मानहानि केस होनो गोनां जागोन होननानैबो बुंथियो भुपेन बराया बिटिआरआव फैनानै उदाङै बेबायदि बिबुंथि होनायजों बिटिआरनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं साननाय सोमजिगोन होननानै बुंथियो इउपिपिएल दोलोनिफ्राय लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'आ बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव बिटिआरआव गोजोन फैबाय आरो गोबां बिथिङावनो जौगानाय फैबाय तामुलपुरखौ जिल्ला महरै बोखांनानै लानायनि उनाव फिन जिल्ला फोसावनानै होफिनबाय तामुलपुरनि अनगायैबो हजाय बिश्वनाथ आरो बजालि गासै 4 जिल्ला मोननो हाबाय रायजोआव हजाय जिल्लानि सिङाव बिनाकान्दी लामदिं आरो हजाय बिधानसभा थागोन बिश्वनाथ जिल्लानि सिङाव बिश्वनाथ गहपुर आरो बिहाली बिधानसभा थागोन तामुलपुरनि सिङाव तामुलपुर आरो गरेश्वर बिधानसभा थागोन बजालिनि सिङाव बजालि भबानीपुर सरबक बिधानसभा थागोन बेनि अनगायैबो रायजोआव महकुमानि सोलायै साब डिस्ट्रिक्ट बानायनानै होनाय जाबाय 25 जिल्लानि सिङाव 78 साब डिस्ट्रिक्ट थागोन फोरमायथिनो गोनांदि काउन्सिलफोरनि सिङाव दासिमबो महकुमायानो दंथ'यो काउन्सिलफोरजों सावरायनायनि उनावसो बेनि सायाव थांखि लानाय जागोन होननानै फोरमायथिदों आसाम सरकारनिफ्राय 25 जिल्लाफोरनि सिङाव 78 साब डिस्ट्रिक्टफोरा जाहैबाय बङाइगावनि सिङाव अभयापुरी आरो श्रीजांग्राम बरपेटा बजालिनि सिङाव भबानीपुर सरबक मन्दिया चेंगा आरो पाका बेतबारी नलबारीनि सिङाव बरखेत्री आरो टिहु मंगलदैनि सिङाव सिपाझार दलगाव तेजपुर आरो बिश्वनाथनि सिङाव ढेकियाजुलि बरसला राङापारा नदुवार बेहाली आरो गहपुर लखिमपुरनि सिङाव बिपुरिया रङानदी नावबैसा आरो धकुवाखाना बेफोरनि अनगायैबो माखासे महकुमानि सोलायै जिल्लानि सिङावनो साब डिस्ट्रिक्ट बानायनायनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि
साब डिस्ट्रिक्टआ महकुमानिख्रुइ गोहो गोरासिन जागोन। जिल्लायाव जेरै डिसि थायो थिक डिसिजों समानफ्राम गोहो थानाय एडिसि थागोन साब डिस्ट्रिक्टआव, जायनि सिङाव सार्कोल अफिसार बिडिअ बायदि थागोन होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय तामुलपुरखौ जिल्ला महरै मोनफिननो हानायखौ बमा गावनानै रंजादों इउपिपिएल दोलोनिजों लोगोसे रायजो राजाफ्रा। इउपिपिएल लं लिभ, प्रमद बर' लं लिभ, डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लं लिभ स्लगान होनानै रंजादों आरो गोजोननायखौ फोरमायथिदों। सिगांनि समाव मुसलपुरनि अफिसफोराव रां खरसा खालामनानै थांनो गोनां जायोमोन, दा तामुलपुर जिल्लायावनो अफिस बा मावख'फोरा थासिगोन होननानै गोजोननायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा। मोसाजों गाग्लोबजानानै सानै सुबुङा गाज्रियैनो जोखोम। आसामनि जरहाट जिल्लानि मरियनीआव थानाय सनवाल साहा बागानाव सानै साहा बागाननि मावथिफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मोसाजों गाग्लोबजानो गोनां जादों। जोखोम जानाय सानै सुबुंफोरनि मुङा बिमल नायक आरो राजु नायक होननानै मिथिनो मोननाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिमल नायक आरो राजु नायक बिथांमोनहा मोनानि समाव मोनसे हाबा जानानै न' फारसे फैबाय थानाय समावनो हरखाबै गबन वाइल्ड लाइफ सेंसुरी मरियनीनिफ्राय ओंखारबोनाय मोसाजों गाग्लोबजानो गोनां जादों। बिथांमोनहा खुनुरुखुमैसो जिउ रैखा मोननो हादों। खाथिनि सुबुंफ्रा बिथांमोनखौ रैखा खालामनानै उनाव फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरदों। रायजोआव मोसौ बेदर फाननायखौ हेंथा खालामनायनि उनावबो सिखावै मोसौ बेदर फानखुमानायनि दायाव हमजाबाय सासे फालांगिरिया। गसाइगावआव हमजादों सासे मोसौ बेदर फालांगिरिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबखाता पुलिस थानानि मोनसे हान्जाया स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै मोसौ बेदर गोदानानै फानखुमाग्रा आश्राफुल आलमखौ हमनो हादों आरो गुबुन सासेया खारग'दों। खारग'नाय सुबुंनि मुङा आजमल आली। सानैबो 2 नं पलासकुरि गामिनि थागिबि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा गावसोरनि न'आवनो सिखावै मोसौ बेदर गोदाखुमानानै फानोमोन, नाथाय दा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।